जोंनि बे माबा सान्थिपारा एलपि स्कुलाव जोंनि MCLA माबा जादोंमोन MCLA नि भट जादोंमोन बाहाय जोङो महिला हिसाबै जोङो दुखुथिया नालाय जोङो सा खाबसे खाबनै जोंनि पाब्लिकफोरनो लोङो खोमा होननानै जों लाल साहा होदोंमोन ओमफ्राय जोंथ' दखानाव जेबो डिस्टार्ब मोनाखैमोन जेब्ला जों भटखौ होनानै फैयो अब्ला बिपिएफनि माखासे आइजोफोरखौ खोनानो मोनबाय माबा बांगाल हिनजावफोरजोंबो ओरै मोदोम नांदेरो थास जायो फैसाया होयो बांगाल हिनजावफोरजों ओरै थास जायो फैसाया होयो बेखौ नुदों होननानै मानसिफ्रा आंनो खिथानायलाय ओमफ्राय आंबो नायबाय आरो नायनानै दाना आङो हाबाब बोरै जानांगौ होननानै जेला आं नायबाय थायो सासे बिपिएफनि हिनजावा ओरै उसुंथिं थाङो ओमफ्राय आं बेयाव जोंनि सेंग्राफोरनो खिथानानै फंबायफोर ओरैहाय एसे 2 नाम्बार जागासिनो ओमफ्राय सासे अरखि नाम बेहा भटार आइडिबो गैया बेहा बे गामिनिबो नंला बे दस्रा गामियाव हा बायनानै खारलांनायसो ओमफ्राय सोरबा बिब' कृष्ण नामनिखौ 110 ना माबानो बिनि सिरियाला बेखौ होनानै खारखुमाबोबाय बियो स्कुलथिंहाय ओमफ्राय जों ज' होसोलांबा बेखौ बाबुलाल मोना ओरैहाय अभारटेक खालामनानै आउटसाइडआव लाबाय आरो बेखौहाय अरखिखौ ओमफ्राय उनावहाय जोङो नुबाय जों पुलिस सानैखौ जाजमेनखौ लेंनानै लायनानै होनबाय आरो सार हरैहाय एसे गुलुं गुजुं जादों बेखौहाय एसे डिउटि होदो जों गावजों गाव होलायोबा जोंहाथ' नुखानायसो नालाय ओरै थांबाय बिसोर होननानै बिपिएफआ होनबा ज' ओरै फ्रन्ट साइडथिं थायाल'सिनो ओरैहाय बेक साइडथिं थानानै एकदम दावराव जाबाय ओमफ्राय जोंहा बिबोनां लुमिन मोना जोंहा जोंनि इउपिपिएल हान्जानि मावथि बे गथ'फ्रा मा जादों होनबाय ओमफ्राय बिसोरो डाइरेक्ट बिपिएफआ बे स्कुलनि थिं होनाय बेराखौ बुख्रांलाबायबाय ओमफ्राय आंहा गथ' गोरलै लानाय दं हाबाब मा जाबावगोन होननानै आं ओरै खारनबा दाना ज' जोंखौ दम होबाय बे सेंग्राफोरखौबो आंखौबो होबाय बे बाबुलाल मोना दन्दामोन रुसिलमोन गुरखा होननाय दङ बियो रबिन नाम ओमफ्राय थिगसे बिदि जालायनानै होसोलायनाय जाबाय आंखौ बादनानै जोदोंमोन बे बाबुलाला ओमफ्राय बेयाव सासे सेंग्राया आंखौ प्रटेक्ट खालामनानै माबादों आरो नाङाखै ओमफ्राय एकदम होसोथारबाय बियो ओमफ्राय बे जोबखांनानै ओरै आं न'आव फिसाजोनि साइकेला गाज्रि जादों होननानै नारनो होननानै थांबा आंखौ ओइ दादागिरि होनबाय आब सोरखौ होनखो माथो आंजों रावबो हौवायानो थाबायफायाखै नंबाय हाब आंखौसो होनदोंहाय बिसोरो नुनानै आङो एकदम एसे खारनाय बायदि सालायस्रोनानै हरै थांनानै आं खारखुमाबोनानै दा डिटि अफिसजोंसो आं आंनि पार्टिखौ लोगो मोनफैनाय जाबाय बेनो माने ओरैबायदि जाबाय आरो घटनाया माने जोङो भट होनानै जोङो बाहेरायाव ओंखारनानै जोङो जोंनि पार्टिजों जमा थादों आरोखि ओमफ्राय बे जमा थानाय समाव बिसिनि मानसिफ्रा जोंनि जमा थानायाव खाथियाव थांदेरनानै बिसोरो आंखौ बुंबाय नों फैसा रानदों दा जाबाय आरो आंखौ ओमफ्राय आंथ' फैसा रानाखै आं बबेनि फैसा मोननानै राननो फैसा राननायाखैबो आङो नै हटेलाव बेसेबां लादों फैसाखौ आं देखायनो हागोन बे ओमफ्राय आंनि दख'नाखौ फुनानै आं सिरिजोब्बाय आं बबे खनायाव फैसा लाखोमादों होननानै ओमफ्राय बिसोरो ओमफ्राय आंखौ रायनायखौ नुहुरनानै बिसोरो जोंनि मानसिफ्रा जों फैसा होआखै नोंसोर मानो बिदि बुंखो मानो दावराव खालामखो नोंसोरो मोजाङै मोजां जानानै थांबाय बेबायदि दावराव खालामनो मोना होननानै जोंनि मानसिया बुंहरबाय आरो बे समावनो बिसोरो जोंनि मानसिफोरखौ जाय जेरै मेरैनो बुबाय ओमफ्राय जोंनि मानसिफ्रा सानै साथामा खारनानै गबाय आरोखि खारनानै खुनुरुखुम गबाय ओमफ्राय दा जोंखौ दा मोनायाव थांनानै जोंखौ न' सावै जोंखौ हमै जोंखौ बुदेरनानै जाहैदों बेखौथ' जोंहा बिराद सिरियास साननांगौ गोनां ना ओमफ्राय सासे जोंनिनो हिनजाव मानसि जानकि नाम बिनि फिसाया फौजि साख्रि मावो बियो राजनितिकआव बिराद देखायदों आरोखि हिसाबाव बे साख्रि मानसिया राजनितिकआव बेबायदि ओंखारनो मोनामोन ओमफ्राय सासे जासिन्था नाम बे जासिन्थायाबो एकदम जोंनि पार्टिखौ सेन्देल फुनानै सेन्देलजों सोबालाबायबाय बुलाबायबाय आरो इउपिपिएलआ जोंखौ बेबायदि खालामदों जोंखौ बदनाम होदों जों थाइसेबो जों थाखा रानाखै आरो जोंनाव थाखायानो गैखाया जों माखौ राननानै होनो थाखा राननाय माबाया मानसिफोरनि नामा सासे माख्रा हसि लुमिन दाब्ला मन्थु नेरसोन ओमफ्राय साहानि सपन आरो बेजों लोगोसे बिसोरनि गासिबो आरो दाब्लानि नामखौ देरहासार होनो बिसोरनि लोगो जा दं बिसोर आरोखि फार्स्टआव नैबेखौनो बुनोसैमोन नैबे बेवाइखौनो बुनोसैमोन नैबेखौनो बुनो दुम होफैखादों नों जायगायावनो ओंखारबोदो लामायावनो ओंखारबोदो नोङो होननानै नैबे बेवाइखौ बिसोरो लामायाव ओंखारनो थांखादोंमोन ओमफ्राय आंथ' बेखौ न'आव खोहरबाय ओमफ्राय बे न'आव फैबाय